बादशाह किं खान बे मुङै जोङो शाहरुख खानखौ मोनथियो। दा बिथांनि मोनसे सिगनेचार स्टेप दङ बियो नैबेबायदि बे स्टेपखौ बियो फ्राय गोबां फिल्मावनो खालामबाय थायो। दा बे स्टेपखौ लानानै मोनसे बुहुत गिदिर निउस जादों बेनो जाहैबाय बे स्टेपआ गिनिस वर्ल्ड रेकर्डआव हाबबाय। बियो माबोरै जादों 300निबो बारा बिथांनि फलोवार्सफोरा बिथांनि न'नि सिगाङावहाय बियो मान्नातआव थायो मुम्बाइआव बे न'नि सिगाङावहाय 300निबो बारा फलोवार्सफोरा ज' जानानै बे स्टेपखौ बिसोरो 3 मिनिटनि थाखाय खालामबाय थादों। आरो बुहुमाव बेनो फार्स्ट जागोन जे अबेबा फिल्मनि सुपारस्टारनि बेबायदि स्टेपखौहाय गिनिस वर्ल्ड रेकर्डआव सोनाया। बेखौ खालामनायनि जाहोना जाहैबाय शाहरुख खानआ 4 बोसोर जेबो फिल्म गायाखैमोन ओमफ्राय बिनि पाठान जे रिलिज जादों बियो वर्ल्ड वाइड साक्सेस जादों 1000 क्र'र बियो एक्युमुलेट खालामनो हादों। आरो थाबैनो बे पाठाना जोङो टिभियाव नुनो मोनसिगोन बेफोरखौ सेलेब्रेट खालामनो बिनि फेन्सफोरा बे स्टेपखौ लानाय जादों। स' शाहरुख खानआ वर्ल्डनि गेजेराव फार्स्ट एक्टर जागोन जायनि स्टेपआ फिल्मनि स्टेपआ गिनिस वर्ल्ड रेकर्डआव थासिगोन।